खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दिनै गोबाव समनि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनदों गोबाव जाबायमोन भिडिअ होयिया बेखायनो दिनै बेरायहैनोसै सानदों सुरुकफोराव दा सुरुकफोराव सासे आब' दङ बेयो मैयानि सानाव पार्लार गोदान खुलिबाय दै बे पार्लारनि अपेनिंआव जों थांनो मोनासै ओमफ्राय दिनैनो थांनोसै होननानै सानबाय आरो मैया एकदमबारे एसे टाइमफ्रा मिलायासै बेस्थ' जाबाय ओंखायनो दिनैनो थांनोसै होननानै सानबाय ओमफ्राय थांनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालामदो आंना फेमिलिया बिराद बहुत खम बेनिखायनो नोंथांमोना जइन जादो जोंनि साबस्क्राइब खालाम बे गोजाखौ थुख्लाबना हो लोगोफोर मोनफैबाय मोनफैनानै ओंखाम थोंखाम जाबाय ओंखाम जानानै थांसै पार्लाराव जोंहा आब'आ गोदान पार्लार खेवदों आरोना बेयावनो माने खानाय सिनजा लांसै गोदाननि माबायदि सिनो नायलांदों नोंथांमोना ओमफ्राय पार्लारखौ लकेसनखौ खोन्थागोन आं बबे जायगायाव सुरुकफोरावनो आरोना सुरुकफोरनि बै रेलवे खाथियाव नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नुलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबावथार लोगोफोर मोनफैनाय जोङो नोंथांमोना नायनो हागोन गोदान सेलुना नोंथांमोना गासैबो फैनो हागोन आरो खानाय गोदानबो गोदानबा गोरोबो हागोन हेयार स्ट्रेटबो दङ जेनेबा माबा खालामनो हागोन नोंथांमोना फैनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन आं डिसक्रिपसनाव नोंथांमोना नायना लाबानो जाबाय सिङाव हाबलांसै लोगोफोर बेयावनो सेलुना रायजोफोर बिथाङा बे सेलुननि मालिक खुलुमबाय रायजोफोर अननानै नोंथांमोना फैनो हागोन बे सेलुनाव खानाय हानो हागोन फेसियेल बा फेसियेल स्ट्रेट बा स्ट्रेट मेनिकियार पेडिकियार आथिं आखाइनि आसुगुर हानाय साफा खालामनाय ओमफ्राय एड्रेसा जाहैबाय सुरपुटार रेल गेट नावजान रड एकदम दा बर्थमानथ' बिराद अफार दङ खम खमावनो जागोन नोंथांमोना फैनो हागोन आरो सोरबा खानायाव कालार सालार होयोबा बेफोरखौ बानायनो हागोन सब लोगोफोर बिथाङानो बे माबानि पार्लारनि मालिकआ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो फैनो हागोन नोंथांमोना एड्रेसखौ डिसक्रिपसनाव लिरनानै होगोन आङो चेक खालामबानो जाबाय बे आंनि आब' रायजोफोर सिनायना ला खानायबो सिनजागोन रायजोफोर गोदान निउ गासैबो हागोन आरो नै बिथाङा गोदान स्टेट खालामबाय नायदो खानायखौ आरो स्टाफा जाहैबाय जोंना बिनि लकेल नङा सब बाहेरानि गोजा दिल्लीनि दं मुम्बाइनि दं अरुणाचलनि दं एकदम सब माने पाक्का सब हाजोबो आरो मा नांगौ मा सिस्टेमनि नांगौ सब मोनजोबगोन जाजोबगोन गोसोबायदि खानो हागोन लुबैनाय बायदि सब जाजोबगोन आरो गोबां बायदि जेन्सनि जा अकल लेडिसनिल' नङा दे बियो लेडिस जेन्स गथ' गेदेर बोराय बिदि सबनिबो पार्लारनि नामा जाहैबाय हेयार उइजार इउनिसेक्स सेलुन गासैबो हागोन आरो हानो सोरबाफोर आसुगुर लगायनोबा आसुगुरबो लगायनो हागोन डुप्लिकेट मेल जा फेमेल जा नांगौबा ट्रान्सजेन्डार जाबाबो नोंथांमोना सिन्था खालामनाङा गासैबो हागोन मोनथाम जेन्डार आरो जों माने बुहुत अफार होदों माने बुहुत खम खमावनो मावगासिनो दा बे अफारा बारा दिन गैया साननै सानथामल' बे समाव नोंथांमोना फैनानै दा मावफैनो हागोन दामाने खमावनो खालामनो गोसोबा गोदानखाय खमावनो खालामगोन आरो एसे डिसकाउन्ट होगोन आरो बर'जों बर'बा एसे बांसिन डिसकाउन्ट होगोन आरो गावजों गावलाय आरो दा नोंथांमोना फैनो हागोन नोंथांमोना खानाय बोआबाबो ओरैनोबाबो बेरायफैनो हागोन आरो नायनो हागोन थ्रेडिं सब खालामनो आरो मेकआप सेकआप खालामनो हागोन पार्टि मेकआप
bridal makeup, normal makeup, सब दंजोबो हिन्जाव गोदान देलाय होग्राबाबो लेंहरनो हागोन बा बेयाव देलाय होफैनो हागोन हौवा गोदान हिन्जाव गोदान सब फेसियेल सेसियेल मा नांगौ एभ्रिथिं सब दंजोबो कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन आङो डिसक्रिपसनाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि नाम्बारखौ दे होमबा खानाय सिनजानोसै आसा खालामो नोंथांमोनखौ फैगोन होननानै अननानै फैदो एसे नायफैदो खालामाबाबो माने जास्ट नायनो हाबनो हागोन आरो जेबो खालायाबाबो आरो सोरबा खालामनो गोसोबा नोंथांमोना मोजां ना गाज्रि ट्राइ खालामना नाय मोजां मोनोबा आरो फैबावनो हागोन आरो जुदि मोजां मोनाबा नोंथांमोननि गोसो गोजोनदों रायजोबो बेयावनो रायजोबबाय खानायखौ लोगोफोर हाबायनि खानायखौ नायदो माबायदि नुखो एकदमबारे मोजां नुबाय नै लोगोफोर नायदोनाय खानायखौ नोंथांमोना मारै सिनदों मोजां सिनदों बिथाङा खानायखौ बिथाङानो सिनग्राया बिराद मोजां हादों लोगोफोर एकदम खानायाबो दैथाबो थालायलाया गारना होजोबखायो एकदम क्रिम स्रिम फुननानै आराम होबाय नोंथांमोनाबो फैनो हागोन सिन्था खालामनाङा दा खमावनो जायो दे होमबा फैदो नोंथांमोना हाजा फैदो लोगोफोर दायनि नुबा बे नोंथांमोना नायना लादो बेसेबां बेसेबां लायो मा माया
बिलुन गाबनाय आरो लाइभआव दे बिलुन गाबनाय बाजि আমার ketika dekat desa. लोगोफोर थांनोसै खानाय सिनबाय खानाय बोबाय बायदि खालामबाय ओमफ्राय थांसै जोङो दा नोंथांमोना फैदो लासैनो बिथांनि माबायाव हेयार सेलुनाव नायनो हागोन हनै लकेसना जाबाय सुरुबुथारनि तामुलि कमप्लेक्स ना मा होनो नियार रेलवे गेट नावजान रड नोंथांमोना फैनो हागोन ना मा होनो थांसै धन्यबादसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि बाय बाय थांनोसै आरो बाय बाय उनाव लोगो मोनसिगोन